महरखौ साफा खालामस्लायस्लाय गोसोखौ साफा खालामना लालै बुरै जेबो नङा आफा आं सिरिसखौ ओरैनो दं नालाय बुरबक नोंनि थाखायनो बे थरलाया सोरबा जाबाय दिनैसो फैनाय मानसिफोरखौ बेबायदि बाहायो नोङो Adik. बोरायनाथ' बोरायबाथ' दै दामजाखासैना नोंसो सिथालै खोनाखै मोदैसोआ नै बावमारगोनसो नामाब्रा आंलाय ओइ बुरै मा मोनलै मैगङा मोदै राजासो फैबायलै या होद थांसैलां आलु दालि अमा बेदर दै सिरि थालै बहा थांनो मा डिस्टार्ब खालामबाय थायो नोंलाय मा हिसाब खालामदोंरा सिरि थालै नोङो सिरि था मस्ला मामोनब्रा सोंहैफिननांसिगोनलै बुरैनाव खनसेबाव गोसोआव फैयाखै नामा दै माथ्लाय नांदों डिस्टार्ब दाखालाम नोङो डिस्टार्ब दाखालाम हाखु-दाखु फैनायाव आंना मबाइलासो थाबोलायबाय हैद अह सयाबिन होद नङागोनलै नङागोन लांफैथारनांसिगोन आं ओइ बुरै ओइया नै माबा मोनसे बावलांथारलायबाय खोमा आरो मा बावलांलायखो बावाखै आं दैसो गांदोंमोन नों बुंबा मालाय आं मानिगोन दाख्लैबो माबा मोनसे बिहरबाय माबा मोनसे लाबोबाय दे दैखौल' लायदो र' लिरना हरग्रोनि आङो लिरनाय नामोन दे हा नों लिरनानै हरनो गोसो जाबाय जेब्ला लिरना हरदो दे ओइलायथो सना फिसा बेवहायसो दं मा खालामदों बेबा नै आइ नोंजों खोथा रायलायनांगौ दं मा खोथामोन नोंस्रा नोम्माया आंनो फन हरदों नोंखौ सोरबा नायनो फैयोनो आइ नायफैथोंलाय सोर नायफैयो गुदनासनो हासुजोबना मालायफोरा फिसाजोखौ फोरोंनानै गिदिर गोलाव खालामनो नागिरो खालि हाबानिल' सिन्था जाद्रायनाय बायदि मोनबाय नामा आंखौ नै आइ सना बिदि बिमा बिफाजों उल्था खोथा बुंनो हामा नङा आं नोंसिनि खोथा बायदि दानो सोलिनो हाथ'नाय नङा जेब्लासिम आं आंनि आथिंखौ गसंनो हाया अब्लासिम आं दानो हाबा जाया ए फाग्लाफोरा मा आथिं नायलाबायखो मालाय गावहा गिदिर गोलाव जानानै बेखायनो हाबासो हाबा जागोन होनदों दा दोन नोंसिनि रायलायनाया जानला मोनला रायलायफैबाय थायो आंजों बेखायनो आं सोंजानो बादोंमोन ना दालाय माथो फिसाजोजों रागा जोंना थांजाखो नोंनाबो जायालै बुरै बिसोरनो मोजां गाज्रि जानाय जायैखौ खोन्थाहरनांगोन ना ब्रा जानायाथ' नोंनिया माथो फिसाजों रागा जोंजाखो सोब समाय गावनिखौल' जाजानो लुबैयो दै मा दावराव जालायखोब्रा
नङालै आदै जोंहा फिसाजोखौ सासे मानसिया नायनो फैनो नागिरदों माथो जाखोलै ओमफ्राय आदै माबा गावनि आथिङाव गसंनो हाबासो हाबा जागोननो आथिङाव गसंनो आथिङालाय मा जाखो बेलायथो गावसोरबो बुजिनो हायाखिसैलाय हा नोंसोरलाय माब्ला हाबा जानोलाय आदैमोन हाबा जानो दानि जुगाव हाबा जानो गिनांगौलै आदै नुवाखै खोनायाखै नोङो दाखालि मंगलबार खालि मा जानाय साननैसो हाबा जानानै सोरजोंबा खारलांनायखौ खोनायाखै नोङो दाख्लैनिखौ उल्थासो केसेबावलै आदै फैसा लानानै थांबावसो नोंलाय मा होनो जोंनावलाय हाबा जायालै दानो आदै दानि जुगाव हिनजावफोरखौ फोथायनो हायालै ओइ मा बुंदों नोंसोर मा बुंदों हिनजाव मानसिफोरखौ दायहायबाय थायो जाहोनो हाया लोंहोनो हाया हाबा खालामलाबायगोन नोंखौ होनाखैलै नोंखौ होनाखैलै आंखौ होनाखैबालाय माखौथ' हिनजाव मानसिफोरखौ दायहायबाय थादों नोंसोरलाय सानफ्रामबो अखा नायबा सोरांबानो दावराव खोनासंनो सुखुवा मानो सुखुवा मोजांबासो मोजां आंजोंबाथाय मोनगोनसा नङाबा आंजों जागोन नालै थरलाबो इदिबा जाद्रायालै बे गथ'जोंबो ओइ बिमा आबे संनायफ्रा मोनाखै नामा ए ए ए ए मा हाबा जागोदान हिनजाव बायदि गोबालाबायखोलै बियो ओइ थरला ओइ उपेन ओंखारबो होनदोलै नोंसोरखौ सानैखौबो ओइ थरला ओइ उपेन ओइ नोंसोर न' सिंनिफ्राय ओंखारबो थाबैनो ओंखारबो गोख्रै ओंखारबो मा जाखादै नोंसोरखौ इसेबो मेगन थाइसेबो नायनो हाला आङो मानादै नोंसोरनि जाबादि केरेक्टार आं बुजिबाखै गैलालै दिनै रावखौबो ओंखारहोनो मोना आरो रावखौबो ओंखारहोनो मोना नैबे खदालखौ ला नोङो आगानसेबो लर सर दा जा नोङो आं फैनानै नायफैफिनगोन नोंसोरखौ दिनै बिसार जागोन बिसार जाथारनांगोन नोंखौ दिनै नागारथारालै आं नोंखौ गारथारालै आं मा फाग्ला बोरबोदों फोथाराव थांनानै मोदाय फाग्ला लोगो मोनबोदों नामा नों मोदाय लोगो मोनदोंसो होनदों बै रुमाव थानाय सेंग्राया माब्रै न'सिमनिफ्राय ओंखारनो मोनखो ए साला देलाय बुलाय नों मा हाबा गोदान हिनजाव बायदि गोबालाबाय थाखो देलाय बुलाय माबायदि बुग्रा नोंखौ दिनै ओरैनो नागारथारालां देलाय बुलाय माबायदि बुग्रा मावजि खिनायखौसो दांलानानै गोबादों मावजि खि र' लायनो आं गावनाबा मोनामगोना मोनामा मावजि खि मोनामगोना मोनामा आंखौबाथाय सन्देह खालामबाय थायो जानला मोनला बारज' खारथारनो हाया आंजोंबाथाय खाराब फिराब मुगै सुगै थरला नोंसानाव सुखौनो मोनाखै नोंनि थाखायनो लोमजासिगोन आं नोंनि थाखायनो गगा मोनसिगोन आं नोंनि थाखायनो थैसिगोन आङो दाखालि फैनायावबो नोंजों रायजाबाय आरो फिसाजोंबो बुजानो सिगिजाबाय आरो दाखालिबो बाइक नारजाबाय साला सानसेबो सुख गैया नामा नोंसिनाव बारा नोंखौसो गोदोना हासुना थागोनलै आदै मा खन्थाइ आवरायना थांखोलै बे गथ'आ
थरला फाय मा जाखोलै मा जाखोसो होनदों नोङो साला नोंनि थाखायनो आं अखा सिनानै दंथारनांबाय साला आरो नोङो कलेजाव थांबाबो आंनि बाइकआव गाखोना थांबाय दे थाव सालासिनो नोङो रुम भाराखौ हो दाना नों लिंनायखायसो फैदों आङो साला बेसे रायजाबाय आङो दा हा जेबो नङालै थरला फाय मा सिन्था खालामनाङालै आं जेबो मिथियालै नों रुम भाराखौ होथारनांगोन थरला फाय नोंजों रायलायनो गोनां फंसे खोथा दंमोनलै मा खोथालै रुम भारा जालासो खारखोलांसै आं खारखुमायालै होथारनांगोन नोङो